भाइरासानो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थानो। रुंसारि रिमलाबाला ब्रह्मनि गोसोखां जोलुर बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायबाय। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय पलासगुरि गामिनि रुंसारि रिमलाबाला ब्रह्मनि गोसोखां जोलुर बादायलायनाया पलासगुरि गामिनि गेवलां गेलेग्रा गुवार फोथाराव 8 साननि हाबाफारि लानानै दिनैनिफ्राय जागायबाय। मख'नो गोनांदि रुंसारि रिमलाबाला ब्रह्मनि नखरजों लोगोसे पलासगुरि ससियेल क्लाब आरो लाइब्रेरियाबो हेफाजाब होयो। मख'नो गोनांदि बे जोलुर बादायलायनायाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो पर्बतजरा जिल्ला जोलुर एस'सिएशननि नेहाथारि त्रिबेन सांमाजों लोगोसे बाहागो लाबावो रुंसारि रिमलाबाला ब्रह्मनि अनसुला फिसाय सैथनारायण ब्रह्मजों लोगोसे बाहागो लाबावो फेस्ला फावगिरि प्रेक्टिकेल बसुमतारीजों लोगोसे गोबां साननो हनो गोरों सुबुंफोरा बाहागो लाबावो। आरो दिनैनि गिबि जोजेननाया जायो पर्बतजरा क्लाब आरो तुलसीजरा क्लाबनि गेजेराव जानानै थाङो आरो पर्बतजरा क्लाबा 3 गलाव तुलसीजरा क्लाबखौ फेजेनो। दिनैनि बे सेथि बादायलायनाय रिमलाबाला ब्रह्म मेम'रियेल फुटबल टुर्नामेन्टआव फैनानै आं बिराद गोजोननाय मोन्दों। बे पर्बतजरानि पलासगुरि गामियाव खेलाया बिराद मोजां जागासिनो दङ। आङो दोंसे गान खनबाय आरो ससे डायलग होबाय आरोखि। फैनानै बिराद गोजोननाय मोन्दों। नोंथाङा दे जाखांफुनाय सासे बर'नि कमेडियान, बेसेबांसो कमेडियान बा शर्ट भिडिअफोर बानायखो? आंथ' बेखौ साननो हानाय नंला। बिराद बे 2 बोसोराव बिराद शर्ट फिल्म बानायनाय जाबाय। सप्तायावनो 3-4 बिदि बानायनाय जायो। आं बेखौ बुंनो हाथ'नाय नंला आरोखि, गोबांथार जाबाय। नोंथांनि थांखियानो बेनोमोन ना शर्ट भिडिअ बानायनाय? आंनि थांखियाथ' बेनो आरोखि, एक्टिं खालामनो मोजां मोनो, ओमफ्राय कमेडि खालामनो, गान खननो मोजां मोनो। आं बे हुदाया आंना उन्दैनिफ्रायनो दंखायो। आङोथ' उन्दैनिफ्राय खनबोयो, डायलग होबोखादों आरोखि। ओमफ्राय नैबे ओंखारथ'नाय जायाखैमोन, मानो होनबा जोंनि बे बर' फिल्म इन्डास्ट्रियाव इनकाम सर्सआ बिराद खममोन। नैबे इउटुब फेसबुक फैनानैसो माने मानसिफ्रा जे रां आरजिनायनि, कालसारजों रां आरजिनायनि जे लामाया गोबांथार फैदों आरोखि। दा नैबेनिफ्राय आङो नोजोर बोनानै बे लाइनाव थाब फैनाय जाबाय आरोखि। फुल टाइम हिसाबै दंथ'यो आङो कालसारावनो। नोंथांनि मोनसे नैबे कमेडियान मोनसे भिडिअ ओंखारदों, बेखौ रोजाबनो हागोन नामा? कर'ना भाइरास गानखौथ' आं अलरेडि आंनि प्रेक्टिकेल बसुमतारी इउटुब चेनेलाव हंगारखाबाय। दा बेयाव थांनानै नायब्लानो रायजो राजाफ्रा नुसिगोन आरोखि। आरो खननो कर'ना भाइरासानो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थानो। ब्रेकआपआ कमनखा बिनानाव दुखु दाजा। ब्रेकआपआ कमनखा फंबाय दुखु दाजा। बेनो बे दिनैनि बे बेलासि समाव बाहाय नुजाफैनाय मिडिया इउटुबार नोंथांमोननिसिम आंनि रोजा रोजा साबायखर थाबाय। दा बे रुंसारि आं बिबाजै जायो रिमलाबाला ब्रह्म। दा बे रिमलाबाला ब्रह्मनि जे आंगो फिसाय सैथनारायण ब्रह्म आरो बिनि फिसाला ज्योति ब्रह्म, बिद्या ब्रह्म। दा बे सैथनारायण ब्रह्मनि अनजालि बिसि रिमलाबाला ब्रह्मनि जे गोसोखां जोलुर बादायलायनाय, दा बे बादायलायनायाव जोंनि पलासगुरि ससियेल क्लाबनि जानानै बे जोलुर बादायलायनायखौ सामलायदों। दा बेहाय मोजाङानो जादों। दिनैहाय बोथोराबो मोजां। दा बेहाय दिनै आं नुदों गुबुन गुबुन जायगानिफ्राय बे जोलुर बादायलायनायाव बाहागो लाफैदों। लोगोसेयै जोंनि पर्बतजरा स्पर्ट्स एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव फैनानै दिनैनि बादायलायनाय गिबि खेब खेलाखौ बिथाङानो बेखेवना होफैदों। दा आं सानदों जे बिथाङा बा बिनि सैथनारायण ब्रह्मनि फिसालाफ्रा जे उद्देश्यखौ लानानै दिनैनि बे जोलुर बादायलायनायखौ होदों, बेयो खुब बाख्नायथाव। बिनि बिमाया
बा सैत्यनारायण ब्रह्मनि जे आंगो अनजालि बिसि थैना थांबाय जाहाथे बिथांनि मुङा बिथांजोनि मुङा जाहाथे बयजोंबो मोनथिजानाय आरो मोनसे गुवार सार दिनैनि बे जोलुर बादायलायनायनि गेजेरजों बिथाङा बिथांनि मुङै सोरगोआरि मोनसे आर'जबो खालामनाय जादों दा बिनि गेजेरजोंनो दिनैनि हाबाफारिया जागायजेनबाय दा बे हाबाफारियाव गासै 8 दिन जागोन खेलाया दा गेजेराव माखासे गेप थालांगोन फुजानि बोथोर दा बाहाय थाइसे माबा बानायखानाय दङ बेबायदि हिसाबै बे खेलाखौ होनाय जादों आरोखि दा बाहाय जोंनि ससियेल पलासगुरि क्लाबनि जायनाखि मावसोम हान्जा बे क्लाबनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनानो लानानै दिनै बे हाबाफारिखौ दैदेनदों आरोखि नोंथांमोननि दिनैनि गिबि खेब जोलुर जोजेननायाव बबे क्लाब बबे हान्जानि बादायलायनाय जादों? गिबि खेब खेलाया मोनसे मोननै टिमा जोनानै थांखांबाय बे जाहैबाय थलसिरा एफसि आरो मोनसे फटबजरा एफसि दा बाहाय फटबजरा एफसिया 3 गलाव देरहानानै आवगायगासिनो दं आरोखि दा नै खेला जागासिनो दंबावो 60 हिर' क्लाब भार्सेस ओमफ्राय जौगाफु एफसि दा बिथांमोननि गेजेराव खेलाया सोलिगासिनो दं दासिमबो द्र' जानानै दङ दा हयथ' दसे उनावनो जेननाय देरहानायखौ मोनसिगोन दा नैबे खेलानि गेजेरजों जाहाथे जोंनि बे एलेखानि जायफोरनाखि दानि जाखांफुनाय इयं जेनेरेसन बिथांमोना बे खेलाखौ नायनानै अनुभब जागोन आरो बेनिफ्राय सोलोंनो गोनां मेला माबा दङ आरोखि दा बेनि खेलानि गेजेरजोंनो दिनैनि बे गोजाननि प्लेयारफोरनि जे आदब खायदा दा बेफोरखौ हयथ' आयत्त' खालामना लानो हागोन बे मोनसे मोजां मेसेज मोजां प्लेयारबो फैगोन बाहाय दा बेनिखायनो बे खेलाया खुब मोजां जादों आरो बेखौ हगारनाय उद्देশ্যआ खुब मोजां जादों आरोखि जायफोरनाखि टिमा उइनाराव थांगोन मा बान्था होनाय जादों? बिसोरनो चेम्पियन हिसाबै 20,000 रां ओमफ्राय लोगोसे मोनसे ट्रफि ओमफ्राय रानार्स आपआ जाहैबाय 15,000 ओमफ्राय लोगोसे गंसे ट्रफि आरोखि ओमफ्राय जे थामथि सारियाव जायफोर थाबोनाय दा जेनेबा 1, 2, 3 थार्ड पजिसनाव जायफोर दं बिथांमोननो 5,000 रां ओमफ्राय लोगोसे ट्रफि दंबावो आरोखि आरो बिनिफ्राय बाहाय जाय साबसिन जोनो हागोन बेनो ट्रफिजों लोगोसे 500 रां होनाय जागोन आरो बे खेलायावनो जाय बांसिन जे बलखौ सोनो हागोन जोलुरखौ सोनो हागोन बेनो 500 रां लोगोसे ट्रफि बे आबै जेरिमला ब्रह्म रुंसारि जानाया बेसे गोबावसिम? बियो 2015 2 फेब्रुवारियाव बियो रुंसारि जादों आरोखि बेनो गिबि खेब ना? बेनो गिबि खेब उननि समाव बे गोसोखांथि जोलुर बादायलायनायखौ खुंलांबाय थागोन बेखौ बे न'खरनि गारजेन आरो फिसाफोरसो मोनथिसिगौ दा हयथ' खेलाफ्रा जुदि मोजां जायोबा हयथ' सिन्था धारा खालामगोन बिमानि बा हिन्जावनि मुङै आरोखि